दङमोन जोङो। दा आफादा डिसमिस जादोंब्लाबो जोंनि समस्याफ्रा थालांनायखाय जोंनि गासै दैदेनगिरिफ्रा माने मोजां सिन्था खालामनानै जोंनो खौसे जानानै मावनांसिगोन होननानै दिनै बे थांखिखौ लानानै दाखालि जि एक्स एनडिएफबि इउनाइटेड फराम बेखौ दाफुंनाय जादोंमोन। बेखौ दाखांनायनि उनाव गासैबो डिस्ट्रिक्टफ्रावबो डिस्ट्रिक्ट कमिटिफोर दानो होननानै बिथांमोना थांखि लानायाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट दाखांनायनि उनाव दिनै चिरां डिस्ट्रिक्ट दाफैनाय जाबाय। दा बेवहाय जोंखौ बिबानगिरि डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट बिथांमोनखौ सेक्रेटारि आरो गोबां बिदिनो अर्गेनाइजिं बिबानफोर होनानै जोंखौ होनाय जाबाय। ओमफ्राय जोङो सानदों जे बिनि दारै जोङो माखासे खामानिफोरखौ मावफुंनो हागोन होननानैहाय। ओमफ्राय जेरावहाय जोंना एकर्ड जाखांनायनि उनावबो जोंनि गोबां समस्याफ्रा थालांदों, जेरै सिमा बारायनाय आरो जोंनि केसफोरनि, ओमफ्राय आरो जोंहा गोबां दंबावो मुंख्लंफोरनि रिहेबिलिटेसननि, बेफोर खोथाफोरखौ लानानैहाय जोङो जयै खौसेयै जुदि मावोब्ला जोङो दावगानो हागोन होननानै जोङो सानदों। जोङो सरखारजों बा सावरायलायनायनि गेजेरजों आरो जोंनि गेजेराव जि समस्याफोर बेफोरखौबो, ओमफ्राय बाखि हाबाफारिखौ माखासे सम दावगालांनायनि उनावहाय जोङो आरो साबसिनै रोंलांगोन होननानै जोङो आसा थादों आरोखि। जोंनि चिरां जिल्लायाव प्रेसिडेन्ट हिसाबै? चिरां जिल्लायाव प्रेसिडेन्ट हिसाबै आंखौ होनाय जाबाय, ओमफ्राय बिथां बि फेंखा बिथांखौ सेक्रेटारि हिसाबै होनाय जादों। आচ্ছা, थांनाय 21 अक्ट'बर 2022 चिरां जिल्ला बलामगुरि मोनसे फार्म हाउसावहाय, गोरोबथा फार्म हाउसावहाय जोङो मोनसे एक्स एनडिएफबिया सेन्ट्रेल हिसाबै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि हिसाबै दानानै लाबाय बा जों दाफुंनो हाबाय। बे एक्स एनडिएफबि, इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि जिथु थांखि, बे दानायनि जिथु मावनांगौ खामानि, बेनो जाहैबाय जोंहा एक्स एनडिएफबि हिसाबै गोबाव सम आखायाव हाथियार लाखांनायनि उनावहाय गोबां दल संगठननि गेजेरजों जों मिलायलायनायनि गेजेरजों जोङो थांनाय 2020 27 जानुवारियाव मोनसे बिटिआर एकर्ड जालांबाय। बे बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावहाय भारत सरकार आरो आसाम सरकारा जोंनिफ्राय जिखिनि मोननांगौ, जोंनिफ्राय जि होनांगौ, बिथांमोना दिनै लाना थांबाय बा जों मावफुंजोब्बाय। नाथाय एक्स एनडिएफबि हिसाबै दिनैहाय जोंनि जेनिखि सरकारनिफ्राय आदाय खालामनांगौ बा मोननांगौ, बे बुस्थुआ दिनैहाय स्पस्थ' हिसाबै जों मोनफुंजोबनो हायाखै। दा मोनफुंजोबनो हायै खामानियानो जाहैबाय जोंहा दिनै 30 बोसोर दावहा नांनायावहाय एक्स एनडिएफबिनि नामावहाय जेरैहाय गोबां मुंख्लंफोर जालांबाय, बिथांमोननि मुङाव जों एक्स ग्रेसिया होनो हायाखै। दा बेफोरबायदि माखासे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय दिनै नैबे इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिखौ जों दाना लादों। आरो रिहेबिलिटेसना दिनै जाफुंजोबनो हायाखै आरो जोंहा रन्जन दैमारि सारखौ लाफानानै गोबां लिडार आरो केडार्स 58 जन दिनैहाय जेलाव दङ आरो केस दङ। बेफोरखौ दिनै नांगौबायदि समाव जोङो सरखारनिफ्राय जोङो मावफुंनायखौ जों नुवाखै। दा बेफोरबायदि माखासे समस्याखौहाय जोङो प्रेसार होनो थाखाय, जोङो मदद होलांनो थाखाय दिनै जोङो दिनै नैबे टिमखौ दानानै लानाय जादों। आरो बेल' नङा, दिनै जोंहा एक्स एनडिएफबि हिसाबै गोबां दिनै माखासे बैसो थानाय सेंग्रा लाइमोनफोर दङ। बिथांमोननि मुङाव जाहाथे जों मोनसे मोजां जब मोननो हायो, बेफोरनि सायावबो जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ। आरो जोंहा थैनानै थांनाय मुंख्लंफोरनि मुङावहाय सेमिट्रि जे मुंख्लं खाम्फा, दिनै बेखौ जों मोनफुंनो हायाखै। बेफोरखौ जों मावफुंनो हायाब्ला जों एक्स एनडिएफबि हिसाबै 30 बोसोर दावहा नांनायाव मोनसे जारिमिन हिसाबै थालांनाय नङा। दा बेफोरखौ मावफुंनांगौ सार्थआवनो दिनै जोङो गोबांथार खामानि थानाय हिसाबै दिनै जों एक्स एनडिएफबिफ्रा बै समाव ज' ज' गैयामोन, आलादा आलादामोन। नाथाय बै समावहाय आफादा मोनसेल'मोन। नाथाय दिनैहाय जों ज' जाफिननानै नैबे जोंनि गिदिरथार समस्या एक्स एनडिएफबिआव एकर्डनि उनाव थालांनाय बे समस्याखौ मावफुंनांगौ सार्थआव। जों गासैबो एनडिएफबि हान्जानिफ्राय जोङो मोनसे जइन्टलि मोनसे इउनाइटेड फराम जों दानो हाबाय। जों बेखौ सेन्ट्रेलि जों दाखांबाय। बे दानायनि उनाव जोङो मैया क'क्राझार डिस्ट्रिक्ट बे एक्स एनडिएफबि इउनाइटेड फराम बेखौ डिस्ट्रिक्ट कमिटि जों दानाय जाबाय। आरो दिनै चिरां डिस्ट्रिक्ट बे नैबे बामोनगाव मोनसे कमिउनिटि हलाव जोङो चिरां डिस्ट्रिक्ट बे इउनाइटेड एक्स एनडिएफबि फरामखौ जों दानो हाबावबाय। बावनो जोङो गोबां जोंनि दैदेनगिरिफोरखौ जोङो दिनै ज' लेंहरनानै दिनैनि जि। कमिटि दानाय बेखौ जों दाफुंनो हानाय जाबाय। बेनिफ्राय जोङो बाक्सा, अदालगुरि, सनितपुर बेखौ दानो थांगासिनो दं। दा बेखौ जों गासैखौबो दाजोबखांनायनि उनाव जोङो जोंनि जिथु हाबाफारि बेखौ संकसनिफ्राय सदियासिम जोंनि जि एजेन्डाफोर दङ बेखौ जों मोनफा मोनफा लासै लासै जोङो मावलांबाय थागोन। जे नोंथांमोना गोबाव सम एनडिएफबियाव थानानै हारिनि थाखाय खामानि मावबोदोंमोन, दा नाथाय प्रब्लेमा दिनैसिम सल्भ जायाखै। सरकारा मावसिगोन मावसिगोन होनबाय थादों, ओमफ्राय बेसिबांसो आसलथे मावमारखो आरो रन्जन दैमारिनि केसा आसलथे मा सोलिमारदों दा खामानि? बेखौ जोंनि जिथु एक्स एनडिएफबिनि जेसेबांनाखि समस्याफोर दङ, बे समस्याफोरखौ जोङो दिनैसिमाव जोंनि जि एमअएसआव लिरनायफोर बेखौ जों बांसिनखौनो जोङो दासिमावबो फ्राय मावफुंनायखौ जों नुनो मोनाखै। बिनिखायनो जोङो खावलायो जे एक्स एनडिएफबिनि जेसेबांनाखि मावनांगौ दफाफोर दङ, बे दफाखौ मावफुंनो बा मावफुंहोनो थाखायनो जोङो गोबां लामा नायदोंमोन। बे लामा नायसेयावबो दिनै बिथांमोना मावना होयैनि थाखाय जोङो दिनै बायध' जादों जे एनडिएफबि मोनब्रैबो हान्जाया जोङो दिनैनि दिनाव जों खौसे जानानै जोंनि जि मोननांगौ मोनथायफोर, बे मोनथायफोरखौ जाफुंहोनो थाखाय जोङो जिखि सरखार फैया मानो आसामाव, एजिपि, बिजेपि, कंग्रेस बा जिखि फैया मानो, जों बिसोरखौ जोङो प्रेसार ग्रुप हिसाबै जों होलांबाय थानो, मावलांबाय थानो थाखाय जों बे आफादखौ जोङो दानाय जादों। आरो बियो जोंनि अनलि एनडिएफबिनि थाखाय नङा, सारा बुहुमाव थानाय जोंनि बर'फोरनि जेसेबांनाखि समस्याफोर दङ, बे गासैबो समस्याफोरखौ जोङो जेसेबां हायो जोङो बेबायदि रायजो राजाफोरजों जयै ओंखारनानै जों बे खामानिफोरखौ मावलांनो थाखाय जों बे थांखिफोरखौ लानाय जादों। डिआर नाब्ला सारनि बाथ्राखौ बुंदों, दिनै बेखौ बिथांमोना नाजाबाय थादों होननानै गभमेन्टफ्रा बुंबाय थादों, सरकारा बुंबाय थादों। जों ओंखायनो दिनै जिथु एनडिएफबि ग्रुपआ जोङो जिथु दा गोदानै दानाय फरामा बेखौ प्रेसार खालामनो बा नायबिजिरनो थाखाय जोङो दिनै बे कमिटिखौ दादों। जोङो उनावसो मोनथिसिगोन जे बेसेबांसिम आवगायनानै दङ बा बिसोरनि केसआ दिनैसिम बेसेबां गोजौ दंहैयो। जों बेखौ थदबिद लानो बा जोंखौ तदन्त खालामनो थाखायबो जोङो बे हाबाफारिफोरखौ जों थांखिखौ लानाय जादों। सरकारा मावफुङाबा मा खालामनो सानदों? सरकारा बेखौ मावफुङाब्ला जोङो नागारनाय नङा। जोङो गनतान्त्रिक भाबै जोङो बेखौ दावहा होलांबाय थागोन। जों गासै बर' रायजो राजाफ्राबो दिनै बेयाव जोंजों लोगोसे दं। बेनिखायनो जों आसा खालामदों, फैबाय थानाय समाव जों बावैसोनो जों रायजो राजाखौ लानानैब्लाबो जोङो बेखौ प्रेसार खालामनाय जागोन गभमेन्टनो।